गंगानो गैया सं मोनबाय हाजासिगोन आरोना दै जाबाय नै दहायाव दै जाखायोना जारलाखा नानि दावराव जागासिनो आरो दाख्लैनिफ्रायनो ना हमनो सिखाव माने लांनो हायासै आरोना लांदोंमोननो ससे ओमफ्राय लांथारनो हायासै हाय गाइस खुलुमबाय लोगोफोर गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों बरायबाय लोगोफोरजों दायो फोथारावहाय दंफैयो आरोना फोथाराव एसे बेरायनो फैदों माइबो नायगोन ओमफ्राय फोथाराव बाराबो जा मोजां बारदो थाबायनो जा आराम जादों आरोना दायोहाय बेलासि जाबाय बिफा फिसाला गासैबो फैजोबदो आरोना लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड बाथाय नायलांबाय थादो आरोना जा मोजां नुखायो आरोना फोथारनि भिउखौहाय समायनानै गोलैगोन मोजां थाबाय नै दै जाजोब्बाय अखा हानानै बारा जायाखै आरोना एसे जाबाय माने गोरानथारमोन फोथारफोरा दायो अखा हानानै गिसि जाबाय आरोना सिब जाबाय अयथासार रानखावजोबदोंमोन नङाबा अखा गैयिनिफ्रायनो एसे एनला दै जाबाय थान्दा जालायदो बोथोरा अखायानो हायाबो हायामोन दायो हानानै हाद्रायलायबायसै आरोना खोमसियैनो दंबावो जोमैया हाबावगोन अखाया साननैसो दुंखावनानै थानो हाया मोनलायदोंमोन ना दायो अखा हानानै गिसि जाजोब्बाय आरोना हानानै जागाफोराबो लेथ्रा जालायलांबाय आरो बाराद्राय हाबाबो गाज्रि आरोना अखाया हायाबाबो हाया हाबाबो बाराद्राय हायाबाबो हाब्रु गोजानै जोंहा फिसालाबो बिफाबो फैजोबदो हाय गाइस हाब्रुआव दैयाव मादि थाबायनो ओरै फै बोरैथि फै थान्दा मोजां नांदो आरोना लोगोफोर थाबायनो फोथारावहाय बारबो बारदो एसे फै गोलैगोन होनदो समायना गोथां जा मोजां नुथारदों ओरैजायहाय माइ दं आरो ओइनियावहाय माइ गायदो फोथाराव ओइयो माइ जादों नामा मोसौआलाय ओइ बेबो जादों खोमा थान्दा थाबायनो जा आराम जाखादो एकदम बारबो बारदो आरोना थान्दा मोजां मोनलायदो सानैसो गरमाव थानो हालायाखैमोन नालाय हाव मोननानै अर रखम ओमफ्राय दायो अखा हानायखाय थान्दा आराम मोनदो खिन्थु जागाफोरासो लेथ्रा जाबाय आरोना अखा बाराद्राय हाबाबो जागाफोरा लेथ्रा जायोना दाउ अमा बोरमा खस्थ' जायो अखाखौबो नांगौ देसन नांबाबो बारा नङा आरोना दायो आरो गायनाय फुनायनि थाखाय अखाबो नांगौ ओमफ्राय आरो न'आवहाय आरो एसे जागाफोरा लेथ्रा जायो आरोना सानैसो हागासिनो अखाया दाबोथ' दायो ओरैनो दसे हागाथ'नानै दं आरोना हाफिनगोन थेवबो हाफिननायनि लामायाव दङ ओमफ्राय जों दायो माइ नायनो फैदों ओइ माइया बेफोरथिं ओरै ससे थाबायलांसै आरोना जों फोथारथिं नै ओरैहाय जा समायना नुखायो फोथाराथ' आरो समायनायानोखा नायनो मोजांखा नै माबायदिखा आरो माइ गायबाथ' आरो गोथां जा मोजां नुखायो आरोना माइ फोथारखौहाय खोथिया फोगासिनो बैथिंजाय जोंहाबो फोखांबाय आरोना खोथियाखौहाय जोंहा बेथिंजाय फोआखै बै बेलेगथिंजायसो फोदो बैफोर दहायाव दै जाबायानो आरोना गोथौ एसे दैया जाबायानो ओमफ्राय नैफोर बोरिफोरावसो जायाखै दैया हाबाय थाबायफ्रावबो जागोन आरोना सानैसो आरो एकदम रानखावजोबनासो दंमोन बेफोरो हा माखा ओमफ्राय एसे सिब जाबाय अखा मोननानै हाया होननायावनो अखाया हाबाय आरोना एकदम सानैसो खामखावजोबनानै बोथोरा माबायदि मानसिफोरखौ सानैसो हालाय हाबाय खालामलायदोंमोन थानो हाया मोनलायदोंमोन आरोना बेलेगथिंथ' मानसि थैलायदो होननाय खोनादों गरमखामोन बे मोसौआ बोरै नाहरदो आंखौसो नाहरदो खोमा नोंखौबो भिडिअ लादो दे आं हा नै मायबा मैखुन बेरसोदो फिसा इनो गुफुर फाग्ला गोजासो खोमा इदि ससे थांबावनोसै इखिनिया लासै थाबायनो आराम मोनदे ओइले गोथांस्रो जालायना दं इखिनिया जोंहानि आरोना माने जोंहानि नङा जोंहानि हायाव गायदो बेलेगासो गायदो ओइ मोसौ आइनाय खानोबा हरै फै
बेहाय मोसौआ बिराद बोरैबा नायदो सक लागोन जावनायसो गङानो गैया सं निबाबो गादलागोन गोबोरखिया मोजां नांखादों माइयाथ' मोजाङानो जादों फिथाइया बरिया जादोंसो माइया मा माइ होनदोंमोनलाय एरि माइ नै माइया मोनबाय हाजासिगोन आरोना बरिया जादों माइया जानायालाय थौ नैया लासै जोंहानि हायाव गायदो आरोना माबाफोरा मा होनो गोरिया मुस्लिमफोरा ओमफ्राय दायो हासिगोन इखौ नै ससेखौ हाबाय दै जाबाय नै दहायाव दै जाखायोना दैज्लाङावबो जाहा गायनोनो हाया आरोना इयाव दै जानानैनो माने एकदम माबा जालायो गायनाया भाद्र मास मोनहैलायो आरोना गोथौआव गायो ओमफ्राय दैयानो जाजोबो माइयाबो जाया गायबाबो मोना आरोना दैया जाजोबथारो एकदम दैदोनो थैलांजोबो माइया जाया खायफा दायनि बिदिनो खनसायनायसो थांनाय बोसोरावबो माइखौनो मोनासै जोंहा एसे नै बोरिनिखौल'सो एसे मोनबाय बेखिनिखौ मोनासै नै अखाया सोग्रोमदो थाव थांसैथावहाय जावबालाय मोनगोनथ' आरो एन्जर नै माइया खदाल लाबोनानै जावबा मोनगौमोनथ' आरो एन्जरखौ बख्लाबा मोनो नामा एन्जरनो नै फाग्ला जादों इयाव एन्जर थायो एन्जरखौनो मोनखा बोख्लाबानो मोनो नामा एन्जर थाबानोखि गोथौआवसो थागोन बबेथिंसो साथिंसो माबा हरो खानस्रिखौनो एन्जर होनदों नामा खानस्रि गरंखौनो नै एन्जर नुदोंनो जा बिथाङा दे बुफ्रु बाबु बाबाखौनो बाबुसिनद' थौ लेवार बागोन नै दै जाबाय जोंना ना दै जाजोब्बाय बेखिनियाव इयावबो गायदोंमोन ना इनिखौ हाजोब्बाय इनिया स्लिम इनिखौ मालांखौनो हाजोब्बाय नेग्रा अ इखिनियावसो गायदों ओइ ससेयावसो बबे थांबावनो दालाय ससेथ' नै अखा थाइफ्रिलायबायानो आरोना दसेनो हालायबाय नै थाइफ्रिलायबाय हालायलायसिगोनसो अखाया दिनै हरावबो जि जुब हाथारदो हरसे अखाया जि ज्राम हाथारदो नै साथा लाबोखादो नालाय साथा हमबाय नै अखाया हालायबाय दिनै मोनायाव जि हाखादो जेबो खोनाया आरोना अखा हानायजोंनो ओमफ्राय मोनायाव आरो सिखावबो जादों जोंनि गामियाव मोसौ सिखाव माने लांनो हायासै आरोना लांदोंमोननो ससे ओमफ्राय लांथारनो हायासै जाहैबाय ओमफ्राय गासैखौबो खेवजोबना गालांदो गारिबो लाबोखादोंमोननो मोसौ गारि आरोना माने नुबोदो जाहैबाय गोजाननिफ्राय मालिकआ ओमफ्राय होसोस्लाबनो हायासै अखा हानायदो गाख्र'दोंमोननो बेसेबा ओमफ्राय खोनायाखै आरोना ओरैबायदि गोसा अखा मोननाय टाइमावहाय एथा दुथासो जागौमोन खोमा आरोना बे टाइमावनो बिराद गोसा हादों आङो माने सिरि मोननानै दंमोन आंबो अखा गोसा हाबा सिरि मोनदोंमोन ओमफ्राय थिंहाय दिनै फुङावसो खोनाबाय आरोना सिखाव जादोंमोन सिखाव फैदोंमोन होननानै मोसौ सिखाव ओमफ्राय मालिकआ जा गाख्र'दोंमोननो खोनायाखै रावबो माने गाख्र'बाबो अखायानो ओरैबायदि गोसाखा नालाय खोनाखाया आरोना ओमफ्राय गारिखौबो लासै उनथिंजायहाय थांनाय नुहुरदोंनो आरोना ओमफ्राय दा माथो खालामनो हारसिं मानसि गोजाननिफ्राय नुहुरबाय नालाय होसोलांबो हायासै आरो मोसौखौबो लांस्लाबनो हायासै बिसोरबो मानसिखौ उथिनायखाय खारबाय आरो जुदि अखा हानानै खोनास्लाबाबाथ' आरो लांसिगोनानोमोन आरोना दा जारलाखासो अखाबाबो जेबो खोनाया माबा माबि सिखाव फैब्लाबो आरोना आरो जोंना इथिंहाय लामा खाथि नालाय सिखावाबो जायो आरो जोंनि गामियाव बै ससेयाव जोंनिखिनियाव नङा आरोना एसे मोखांनिया सिखाव नालाय
जाम्फै जायो आरो ना ओमफ्राय जोंहा फिसालाया ना हमनो नागिरदों नै दहाय दाखालिनिफ्रायनो अखा एसे हानायनिफ्रायनो ना हमनो जाबाय दं आरो ना बिराद ना हमनो गोसो जादों माने बिसनानिफ्रायनो उथिग्रि ना हमनो होना उथिनानै खारबोखादों आरो बाहेराव ओमफ्राय नै बिराद ना हमनो गोसो लायनो नायानो गैया माया ना हमजागोन बेयावलाय उदि हाब्रुआव जाम्बायो ना फैयो अबाव ना गैया इयाव ले बेलाव बाजागोन नोङो बेलाव गोसोम दं आंला खारबो हाब्रु गोजा जाम्बायो ना मोनो नामा ना गैया इयाव अखा बुरजा हानानै दैबाना जाबासो ना फैयो फै लेवार दङ बेलाव अरजानो लुगैदों नोङो ओइथि हम ना हमग्राया मानो हमाखै हम आंलाय मा मिथिगौ अबे नायानो गैयाबा मा खिथिनो आंलाय फै हाब्रु गोजा फै जाम्बा सोनगोन नोंखो ना गैया जा जारलाखा नानि दावराव जागासिनो आरो दाख्लैनिफ्रायनो ना हमनो लायनो है नङा फै ओइ हाब्रु गोजा दांनाङा ओइ थांनोसै अखा थाइफ्रिबाय दा गोसा हाबा खारलांनो हानाय नङा लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आरोना ओरैनो जास्ट जों फोथाराव बेरायनो होना फैदोंमोन ओमफ्राय भिडिअखौबो लाबाय आरोना जायगाखौहाय एसे देखायनो होननानै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक आरो शेयार खालामना होब्लानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामना होब्लानो जाबाय आरोना लोगोफोर बाय बाय